गोदान मोनसे थाखोसिम गासैखौबो बरायबाय आरो दिनैनि नैबे थाखोखौ आङो जागायलांनो आखायाव लाबाय। दिनैनि थाखोआव आङो जायखौ सावरायनो थांगासिनो दङ बे जाहैबाय जोंनि खायसे फिसा फिसा गोरोन्थिफोर जायखौ जोङो खायसे खोथायाव कनफिउज जानानै गोरोन्थि खालामफ्लाङो। बैफोर कनफिउजनफोरा जेन जाया, बैफोर कनफिउजना जेन जोंहा सुद्रायनानै थायो आरो इयुनाव जेन जों बिदि गोरोन्थिखौ जेन मावफिनला आनजादाव, बेनि थाखाय आङो नैबे कनसेप्शन खिनिखौ क्लियार खालामना होनो थाखाय दिनैनि नैबे भिडिअखौ बानायदों। बेफोरबायदिनो आङो कनसेप्शन क्लियार खालामनाय गोबां रोखोमनि भिडिअखौ उनावबो लाबोबाय थागोन। बेनिखायनो नैबे थाखोखौ जागायनायनि सिगांनो आङो नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट खालामखादों जे नोंथाङा गिबि खेबनि थाखाय आंनि चेनेलाव फैदोंब्लाथाय बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो बेल आइकनखौबो दांनानै ला, जाहाथे आंनि नैबे गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथाङा मोनबाय थानो हायो। दा आं आरो गोबाव खालामबाय थालिया, आङो थाखोखौ जागायलांनोसै। गोबां समावनो गोबांखौनो नैबेफोरबायदि नैदे -2 -2 -2 आरो ब्रेकेट सिङाव थानाय विथिन ब्रेकेट -2 विथिन ब्रेकेट -2 विथिन ब्रेकेट -2 विथिन ब्रेकेट -2 बेफोरबायदि थायोब्लाथाय कनफिउज जानायखौ नुबाय थानो जों मोनो। अब्लानिया नाय बेयाव बेनि जिथु फाराग, बिसोरनि फारागा माबायदि बेखौ आङो बुजायनानै होदों। जेब्ला नैफोरबायदि मोनसेयावबो ब्रेकेट थायाब्लाथाय अब्लाथाय बे मा जानानै थायो, बिसोरो गावजों गाव दाजाब बा दानख' जानानै थायो। गुबुन फारसे नैदि ब्रेकेट होजोबनाय थायोब्लाथाय अब्ला बिसोरो मा जानानै थायो, बिसोर गावजों गाव सानजाबलायनानै थायो आरो। दा बेयाव ओरैबायदि, दा नैबे -2 -2 -2 आरो -2 दङना, बेयाव ब्रेकेट गैया माने मा, इसोर दाजाब बा दानख' जानानै दं आरो। अब्लानिया बे खेथ्रआव जों मा खालामनांगोन, बेयाव नुबाय जे गासैबो 2 नि सिगाङाव माइनास दङ ओमफ्राय ब्रेकेट गैया। अब्लानिया जोंहा मा जागोन, बेयाव थानाय 2, नैबे 2, नै 2 आरो बे 2 गासैबो 2आनो गावजों गाव दाजाबलायगोन। थामहिनबा जों ओरैबायदि दाजाबगोन, 2 दाजाब 2 4, 4 दाजाब 2 बेसे 6 आरो 6 दाजाब 2 बेसे 8, माने 2 + 2 4, 4 + 2 6, 6 + 2 बेसे 6 + 2 8 जाबाय। नाथाय मा जायो, जिहेतु गासैनिबो सिगाङाव माइनास सिन दं नालाय, नै फिननायाव मा फैगोन, सिगाङाव माइनास सिन फैगोन आरो दाजाबना जि मोनदों बेनि सिगाङाव माइनास फैगोन। नाथाय नै जोंहा जेब्ला बिदि ब्रेकेट होनाय थागोन ना, ब्रेकेट होनाय थायोब्लाथाय मा जायो, ब्रेकेटजों मोनसे ब्रेकेटा सानजाबो, मोनसे ब्रेकेटा मोनसे ब्रेकेटजों सानजाबो, बेखौ जेब्लाबो गोसोआव लाबानो जाबाय। थामहिनबा -2आ -2 जो सानजाबगोन, -2 आरो -2 जो सानजाबगोन, बेफोरबायदि सानजाबलायजोबना दं बे मोनब्रैबो -2आनो। अब्ला जेब्ला सानजाबलायनायखौ जों मावफुं थाङो अब्लाथाय मा खालामनांगोन, गिबियावनो जोङो जिथु प्लास माइनास बिसोरखौ सानजाबग्रोना लानांगोन। थामहिनबा माइनास इन्टु माइनास प्लास, प्लास इन्टु माइनास माइनास आरो माइनास इन्टु माइनास मा जायो, प्लास जायो। दा प्लास सिनखौथ' जों लिरलाया नालाय लिरनो गोनां गैया, माने माबायदि होनदो, माइनास इन्टु माइनास प्लास, प्लास इन्टु माइनास माइनास, माइनास इन्टु माइनास प्लास। बेनि उनाव अनजिमाफोरखौ जों सानजाबनांबाय। 2 × 2 जार 4, 4 × 2 जार 8, 8 × 2 जार बेसे 16, थामहिनबा 16। मा जाबाय, 2 सानजाब 2 4, 4 सानजाब 2 8, 8 सानजाब 2 16 बेफोरबायदि। बे जाबाय बेनि फाराग। अब्लानिया जों बिदिनो मोनसे बिदिन्थि लाबावदो। हमना ला इयाव आं इखौ खावनै ओरै खालामना लादो, बे मोनसेया थांबाय, गुबुन मोनसे लाबाय बिदिन्थि। हमना ला ओरै दं -2 -2 -2 -2 एबार बेसे, 2आ मोनबा जाबाय आरो ओजोंहाबो जों लाबाय मोनबा -2 ब्रेकेट सिङाव दं, -2 -2 -2 -2 1 2 3 4 मोनब्रै जाबाय आरो मोनसे लाबाय मोनबा जाबाय आरो। अब्लाना बेयाव जों नायनि, दा इयाव ओजों आगसिनिखौ नायबाथाय मा, इयाव मोनसेयावबो मा गैया, मोनसेयावबो बेहाय माने ब्रेकेट गैया। ब्रेकेट गैया माने मा, इसोर गावजों गाव दाजाब बा दानख' जालायना दं आरो। अब्लाथाय जों नायबाय जे मा, इयाव जेमानखिनि 2 दं गासैनिबो सिगाङाव 2 माइनास दं, गासैयावबो माइनास दंजोबो आरो। अब्लानिया मा जागोन, इसोरो गासैनिबो सिगाङाव माइनास दं नालाय बिसोरो गावजों गाव दाजाबग्रोगोन, माने 2फोरा दाजाबजोबगोन। 2 जों 2 दाजाबा बेसे जायो, 4, 4 जों 2 दाजाबा 6, 6 जों 2 दाजाबा 8, 8 जों 2 दाजाबा 10, 2 + 2 4, 4 + 2 6, 6 + 2 8 आरो 8 + 2 बेसे 10, थामहिनबा 10 जागोन। नाथाय मा जाहैबाय, जे गासैनिबो सिगाङाव जिहेतु माइनास गोजा दं नालाय, बेनिखायनो मा सिन फैगोन, इयाव सिगाङाव फैगोन जोंहा माइनास सिन फैगोन आरो, जिहेतु गासैनिबो सिगाङाव माइनास दं। गुबुन फारसे नैजोंनि आरो मा जागोन, सानजाब जानानै दं आरो बेयो, जिहेतु गासै ब्रेकेट दंना, -2 ब्रेकेटाव दं, माने ब्रेकेट सिङाव -2, ब्रेकेट सिङाव -2, ब्रेकेट सिङाव -2, ब्रेकेट सिङाव -2, अब्ला बेयाव मा जायो, जे गासैबो मा जाहैबाय,
ब्रेकेट सिङाव दं नालाय ब्रेकेटजों ब्रेकेट सानजाब जायो अब्ला जोङो सानजाबनायनि बेलायाव मा खालामो गिबियावनो जों मा खालामनांगोन बै माइनास प्लासफोरखौ जोङो सानजाबग्रोना लानांगौ आरो जेरैहाय ओरैहाय इखौ सानजाबनांबाय माइनास इन्टु माइनास प्लास इन्टु माइनास माइनास इन्टु माइनास प्लास आरो प्लास इन्टु माइनास मा जाबाय माइनास सिनखौ जों लिरग्रोनांबाय माने माबायदि माइनास इन्टु माइनास प्लास इन्टु माइनास माइनास इन्टु माइनास प्लास इन्टु माइनास सिनखौ लिरबाय एबार अनजिमाखौ सानजाबदो आरो 2 इन्टु 2 4 इन्टु 2 8 इन्टु 2 16 आरो 16 इन्टु 2 बेसे 32 माबायदि 2 सानजाबनै 4 सानजाबनै 8 सानजाबनै 16 सानजाबनै 32 थामहिनबा एन्सारा मा जाबाय -32 जाहैबाय आरो माबायदि -2 अब्लानिया जों बेखौ मा मोनबाय सानजाबबाथाय -32 मोनबाय आरो थिग बिदिनो आङो फिसा मोनसे बिदिन्थि होबावदो जाहाथे कनसेप्टआ क्लियार जायो हमना ला मा दङ जोंहा -3 दं -3 आरोबाव -3 दं आरो ओजोंहा दङ ब्रेकेट सिङाव -3 ब्रेकेट सिङाव -3 ब्रेकेट सिङाव -3 आरो ब्रेकेट सिङाव -3 ओजोंबो मोनब्रै 3 ओजाबो मोनब्रै 3 नाथाय मा दं नैयाव ब्रेकेट गैया माने मा दाजाब दानख' जाना दं अब्ला जोङो दा जिहेतु 3 नि गासैनिबो सिगाङाव माइनास गोजा नालाय बेनिखायनो 3 खौ दाजाबजोबनांबाय जों 3 खौ दाजाबजोबा 3 + 3 6 + 3 9 + 3 बेसे 12 3 दाजाब 3 6 दाजाब 3 9 दाजाब 3 बेसे 12 आरो मोनफ्रोमनि सिगाङाव माइनास दं नालाय मा फैगोन इयाव माइनास सिन फैगोन आरो दाजाब दानख'नि बेलायाव मा जायो जे गासैयावबो माइनास सिन थाबा एन्सारनि सिगाङाव मा फैयो दानख' फैयो आरो जिहेतु गासैयावबो माइनास दं गासैखौबो दाजाबजोब्बाय आरो सिगाङाव माइनास फैगोन फिननायनि सिगाङाव ओमफ्राय ओजोंनिया जोंना सानजाबना प्लास फैबाथाय प्लास आरो माइनास फैबाथाय माइनास बियो सानजाबनानैसो जागोन जिहेतु इयाव ब्रेकेट गोजा दं नालाय बेनिखायनो मा जागोन जोंहा माइनास प्लासफोरा गिबियावनो मा जायो सानजाबग्रोयो माइनास इन्टु माइनास प्लास इन्टु माइनास आरो माइनास इन्टु माइनास प्लास बाथ' सिङाव प्लास सिनखौ होलायनाङा बेनिखायनो जेबो लिरला जों एबार अनजिमाखिनिखौ सानजाब 3 इन्टु 3 9 इन्टु 3 27 आरो 27 इन्टु 3 बेसे 81 माबायदि होनदो 3 सानजाब 3 9 सानजाब 3 27 सानजाब 3 बेसे 81 थामहिनबा फिननाया बेसे 81 जाबाय प्लास सिनखौथ' जों लिरलायला नालाय मानो होनबा माइनास इन्टु माइनास प्लास इन्टु माइनास माइनास इन्टु माइनास प्लास सिनखौ सिगाङाव लिरलायनो गोनां गैया बेनि उनाव अनजिमाखिनिखौ सानजाबा जों 81 मोनदो थामहिनबा +81 बेनि फिननाय जाहैबाय आरो थिग बेफोरबायदि जों बानायनांगोन स' बेफोरबायदिनो गोबां भिडिअ कनसेप्सन क्लियार खालामनाय गोबां भिडिअ आङो होबाय थागोन नैबे चेनेलाव दिनैनि थाखाय आं गासैखौबो साबायखर बावबाय आरो नैबे थाखोखौबो आङो बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।